हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबो बे फोरबोखौ जोङो साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो आखायाव लादों। दा गिबि खेबा जोंहा मैया जोबनानै थांबाय। दा गिबि खेबाव जोंहा जोंनि माखासे लिटारेरि प्रग्राम, स्पर्ट्सनि प्रग्राम आरो माखासे हाबाफारिजों जोङो मैयानि दिनाव खुंफुंनानै लाबाय। आरो जोंहा मोनाबिलि समाव हारिमु आयदा बादायलायनाय बे हाबाफारियाबो मैयानि दिनाव जोबनानै थांबाय। आरो दिनै नैथि हाबाफारि, बे नैथि हाबाफारियाव जोंहा सेथि हाबाफारियाव दंमोन जोंहा खौसेयै बैसागु मोसानाय आरो बरायनाय हाबाफारि। बे बरायनाय हाबाफारियाव जोङो जोंनि आलासि बिथांखौ हांख्रायनाय बायदि मोनैलाय जोङो जोंनि दाख्लैसो आसाम गौरब बान्था मोनगिरि बा बिथाङा आथिखालाव रामफलबिल बड'लेण्ड कालसारेल सेन्टारनि आफादगिरि मानगोनां मुस्रि बारलांफा नार्जारि सारनि गेजेरजों जोङो खौसे बैसागु मोसानाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंबाय। आरो दा दङ जोंहा गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लिंहरखादों जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि गोरायुं मानगोनां मुस्रि सिलाराय मुसाहारि सार। आरो बे गेवलां मेलावनो जोङो सायख'जानाय बिबुंथिगिरि हिसाबै जोङो CIT कलेज क'क्राझारनि एसिस्टेन्ट प्रफेसार मानगोनां डक्टर बिहुं ब्रह्म बिथांखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। आरो बिथांजोंनो लोगोसे सायख'जानाय बिबुंथिगिरि हिसाबै हांख्रायनानै लाबोदों रामफलबिल दुलाराय दख'रा बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि मुस्रि बिजित कुमार ब्रह्म। दा बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। दा बे गेवलां मेलाव जोंहा बायदि रोखोमनि आलासिफोरनि बिबुंथिनि गेजेरजों दिनै बे गेवलां मेलखौ जोङो खुंफुंनो आखायाव लादों। आरो बे हाबाफारियाव गोबां रायजो राजा आरो जोंनि हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि दैदेनगिरि आरो साफ्रोमबो साननो हनो गोरों आरो जोंनि हगमाबिल लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनिनो गायसनगिरि आफादगिरि बिथांमोना बाहागो लादों। दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजोंनो जोङो माखासे थुलुंगा बान्था राननाय हाबाफारि लादों। बे थुलुंगा बान्था राननाय हाबाफारियाव जोङो मेट्रिकनिफ्राय लानानै MA सिम जोङो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय बे बिजाथिफोरखौ जोङो दिनैनि बे थुलुंगा बान्था राननाय हाबाफारियाव जों सोफानाय जादों। आरो बेजों लोगोसेनो जोंनि हगमाबिल गामिनि देग्लायनि साबसिन आबादारि आरो साबसिन गारजेन बे बिथांमोनखौबो जोङो सायख'नानै लाखादों। आरो बे बिथांमोनखौबो जोङो दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोननो जोङो थुलुंगा बान्थाखौ राननायाबो जाफुंबाय। आरो क्लास 5आव जेनाखि साबसिन नाम्बार मोननो हादों बे बिथांमोनखौबो जों बरायनाय जादों। आरो क्लास 8आव साबसिन नाम्बार मोननो हानाय बा बांसिन नाम्बार मोननो हानाय बे बिजाथिफोरखौबो जोङो बरायनानै लादों। आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जेनाखि टेलेन्ट सार्चनि एग्जामिनेसन बे खुंनायाव सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय आरो नैथि मासियाव उथ्रिसारनो हानाय बे बिजाथिफोरखौबो जोङो बरायनाय जादों। दा बिथांमोननो जायफोरनाखि SSLCनिफ्राय लानानै MSc जेनाखि बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बे बिथांमोननो जोङो आर'नाइजों लोगोसे गांसे मान बिलाइ बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। आरो बेजों लोगोसेनो जोंहा दाख्लै बावैसो आसाम सरकारनिफ्राय जे आसाम गौरब बान्था मोनगिरि मानगोनां मुस्रि बारलांफा नार्जारि सार बे बिथांखौबो जोङो बरायनाय हाबाफारिखौ लादों। जोंनि नैबे रंजालि बैसागु खुंनायनि गुबै आयदायानो बा मतलबानो थांखियानो जाबाय जोंनि हगमाबिल गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो जों मिथिस'यै समनिफ्राय बा मिथियै समाव जेनाखि जोंनि गामिनि हालोद बे हालोदा मोजां नङामोन। बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनायनि उननिफ्राय जेनाखि जों नुबोदों गोबां खौसेथि आरो गोजोन नुनो मोनबाय आरो गोबां दावगानो हाबाय। आरो बे रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे थुलुंगा बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारिजों लोगोसेनो दिनैसिम जोङो मोनफ्रोमबो आनजादावनो जोङो सेथि मासियाव उथ्रिसारनायखौ नुनो मोनदों आरो गोबां फरायनायाव दावगानायखौ नुनो मोनदों आरो समाजनि गेजेराव साबसिननिफ्राय हामसिन जाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि थांखिया बेनोमोन। दा जोंनि थांखिया लासै लासैनो जाफुंसारबाय आरो बाखिखिनि थानाय थांखिफोरखौबो थाबैनो जाफुंगोन होननानै मिजिंथियो।
जोङो जेसेबांनाखि जोङो जोंनि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि समाजनि सिबिनाय बा समाजाव जों गोजोन खौसेथिया थाबाय थागोन अब्लासिम जोङो बे रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंलांनो थिरांथा लाबाय थागोन आरो खुंफुंलांबाय थानो नाजागोन।